Hello guys, खुलुमबाय दिनै आं उइभिंआव थांनो ओंखारदों आं माने आंनि मोनथाम इउनिटआ थ' दिनै मोननै इउनिट देखायगोन आरो मोनसे इउनिटखौथ' देखायबाय थायो नालाय आं डेइलि मोनब्रै माने आंना इउनिटआ जाबाय मोनब्रै थ' नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टबा जुजाबसिन नायलांबाय थादो बिदिब्लाथ' भिडिअखौ स्टार्ट खालामनि ओइ आब' थादो मावबाय थादो खामानि दा आं थांसै थ' बिदिब्ला सफैबाय मोनसे इउनिटआ देखायनोसै आं मा दागासिनो दङ बेयाव गोथां दख'नाया नैबे बे सेटआ बे आगराव बिराद मोजां माने ख्रि नालाय आगरा कालाराबो बिराद बरिया बे मोनसे ओमफ्राय बे गोदान सेटिं लाइटा देथ' थारनाय बे गोदान सेटिं बे स्किन कालार बिराद बरिया बे गोदान सफैगोन जुमग्राखौ जों रेडि खालामगासिनो दङ बेनो ओमफ्राय दाखालि बे बिस्कुट कालार जोब्बाय बेनि दख'ना सफैगोन 1 उइकनि गेजेराव ओंखारगोन ओमफ्राय बे जाबाय गोदान सेटिं गुफुर नैबेया जाबाय गोजायाव गोथां लानाय बेथ' सोलिगासिनो दङ बे सोलिगासिनो दङ दे गोजाया गोसोम आरो बे प्लेन दख'नाफोरनि जुमग्राया नैबे बाटारफ्लाइ नैबे थाथाव बिराद बरिया डिमान्ड जायो बेनि दख'नाया आं प्लेनाव बानायदों आरो जुमग्राखौ अल बडि हेभि बिदि बानायदों हेन्डलुम नालाय टाइम लायो ओंखायनो मोनगोन बिदि 2 टाइप्सआव बानायदोंमोन मोनसे पाहार जुमग्रा मोनसे बाटारफ्लाइथ' अलवेज एभारग्रीन डिजाइन आंनि लफाइनि फार्स्ट डिजाइन आरो देखायनि फैदों था बेबो मेरून कालार बे ओमफ्राय नैबे साइडआव जाबाय ब्लु कालार दाखालिनो ओंखारदोंमोन जुमग्रा गैया दा आं मोनसे कन्ट्रास्ट बानायनानै मिलायगोन आरो बेखौ बे दख'नाखौ जुमग्रा गैया ओंखारगोन र' बानायगोन बेखौ मेकआप खालामगोन आं माबा मोनसे कन्ट्रास्ट बानायनानै दिहुनगोन आरो सेट बानायगोन बेयाव दंखायो 1 2 3 4 5 6 7 आरो मोनसेयाथ' जोब्बाय आरो मोनसे इउनिटआव नायनोसै आरो मोनसे इउनिटआव सफैबाय बेयाव मा दागासिनो दङ देखायनोसै आं खुन्दुं नांगौ खुन्दुं लाबाय फैबाय था बेयाव माबा पिंक कालार मोनसे गोदान ओंखारदों नालाय মনটা কাট দিস কাপড়টা হাত করিস नैबेया जाबाय पिंक गोदान ओंखारनाय आपल'ड खालामगोन आं बेखौ बानायगासिनो दङ नैबेयाव ओमफ्राय बे मोनसेयाव बेयाव बेबि पिंक नैबेयाव बेबि पिंक दाबो दख'ना रेडि जायाखै दाबो रेडि जागोन थाबैनो रेडि जागोन बेबो दा नैबेयाव थालिर बिलाइ कालार भगबान दङलै एसे साइड खालामनांगौलै नैबेयाव जाबाय थालिर बिलाइ जुमग्रा बिराद बरिया golden and white mina
जा मोजां ना Nibia जाबाय गोथां कालार पेरट ग्रीन जा गैला बेयाव देखायनोसै फोर नम्बर यूनिटा एसे गिदिर बेखौ आं आलदा भिडिअ बानायगोन नेक्स्ट भिडिअ देखायगोन आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम पेजखौबो फल' खालाम दे इन्स्टाखौबो फल' खालाम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बेखिनिल' बाय बाय